खेला नायगिरि बिथांमोननिसिम गंग्लायै अर्गेनाइजिं कमिटिनिफ्राय खावलायनाय जाहाथे नोंथांमोना जे जायगायाव जिरायनो होदों बे जायगायावनो जाहाथे दलरै जिरायनो जाहाथे नाजायो लोगोसे नायगिरिफ्रा जाहाथे खुनु जेंना गोग्लैया बिनि थाखाय बयनिसिमबो जोङो अर्गेनाइजिं कमिटिनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय जे जोंहा खोलानि टीमा जादों इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो जा साहानि टीमा जादों नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि गोजोन्थों। गुरै खावलायनाय जे सिगाङाव कारपेट होनाय जादों बे सिगांनि कारपेटआव थानाय जेसेबांनाखि नायगिरि बिथांमोनहा जाहाथे जिरायो बयबो जाहाथे मोजाङै नायलायनो हायो बिनि थाखाय बयनिसिमबो खावलायनाय थाबाय गोजोन्थों। No problem, bro. Hello, bro. Masuk ke dalam film,